हा बे कुत्ता मेलेम गैया मा जाखो फनसन हमला माने फनानो सुइसब बे सैमाया मैयानिफ्रायनो सुइसब साला केयारलेस मानसि साला मबाइलखौ बेबायदि सुइसब दोनो नामा ना लाइननि माबा दोङो प्रब्लेम दोङो ना मानि प्रब्लेम दङ मबाइलादि बेबायदि सुइसब नोमफा खर'नि बिमा खर' जानो र' थांगासिनो आङो बेखौ मबाइलाबो चार्ज गैला माथो अफसो जाबाय मा खालायनो दा आङो मबाइला अफ जाब्लाथ' जेबो जानाय नङालै सन्जिबनाबो अफ जाबाय होननानै बुंदों दहायनो मैयानिफ्रायनो थाबाय मबाइलखौबो चार्जबो होनो मोनासै बेयावथ' जेबो मबाइल चार्ज होनायनि जेबो सुबिदाबो गैया खोमा तारफोरबो जेबो गैया माथो जेबो कानेक्सननो गैया लाइननि मा खालायनो दा आङो मा खालायनो हामगोन र' सन्जिबजों रायज्लायहैनि मा नोंनाबो मबाइला चार्ज गैला बेनोथ' आंनाबो अफ जाबाय मा खालायनो दा चार्ज होनांगोन होमबा चार्जखौनोथ' होनांगौ दा अबाव होनो बेयावथ' लाइननि कानेक्सनानो गैया गोजानसिम मा खालायनो होनबा दा आं सानदों नों बेयाव थाथ'दो आं न'आव थांनानै आधा घन्टासो मबाइलखौ चार्ज होना लाबोनि नोंनिखौबो हरफाखा थैद आंनिखौ हरा ओइ नोंसानावथ' पावार बेंक दंखायो खोमा बे पावार बेंकखौ चार्ज होनानै लाना फै फुल चार्ज अ नंमारगौथ' बे खोथाखौ बावनासो दंमोन आं मोननै दं र' पावार बेंक मोननैखौबो चार्ज होना लाना फैगोन दे आं दे होमबालाय आं थांथ'नोसै होमबा नों खिन्थु बिनि खाथियाव थांनाङा दे खाथिथाराव थांनाङा बेखौ गोजाननिफ्रायनो नायबाय था बेबायदि मानसिखौ जेबो फोथायनो हाया दै बिबाबो खिनो ओंखारबाबो हासुनो ओंखारबाबो जेबो होनाङा बिनो आं फैयागौमानि थांनाङानो बिनि खाथियाव मिथिबायना दे जागोन दे थाङा आङो नोङो 1 घन्टानि बारा गोबाव खालायनाङा दे जागोन दे मोजाङै नायबाय था बेखौ गोजाननिफ्रायनो मिथिबायना जागोन जाग्राबो लाबफा मायबा मैयानिफ्रायनो जेबो जायाखै ओंखाम उखैजोब्बाय दैबो लाबोफा दै दे जागोन दे लाबोगोन आङो ओमफ्राय नोंनावलाय फैसा दंना गैया मानो मिनिखौ नोंलाय फैसा बे दुप्लिकेटआ आं जानानै एटिएम माखासेखौ लाना दोनदोंमोन ना बेनिफ्राय लाजोब्बाय आं नंगौ फैसानि टेनसनथ' जेबो लाखानाङा नोङो दे थांदो होमबा माबारै फै औ नों मोजाङै नाय दे औ बारा मोनलायबाय नामा आयै थाबायना थांनो हागोन ना हाया बे ससेखौ दे थांगोन दे जेनथेन बे ससेखौ थुथारदो बै आरो मेन लामानिफ्राय फिफ्लि गारि मोनखागोन दे आबा जों थाब फैफिनगोन दे नों न'आवनो थादे जेरावबो थांनाङा औ नोंसोर थाब फै आं बोरमाफोरखौ बै न'नि बारियावनो होदो दे सैमाफोर फैबा सैमाखौ होसो दे गन लानानै दाखालिबो अरनो होननानै फैदोंमोन बिसोरो आं नुनायखायसो जेनथेन औ आं नायगोन दे आयै नोंसोर थाब फै आं हारसिं थानो गियो फैगोन दे आबौ फैगोन नङाबालाय बेखौबो लांफानो हागौमोन माथो आं थाङा हस्पिटालाव आं मोनामनाय मोनसोयो दे थांनाङा दे नों न'आवनो था खालि मोजाङै नाय दे आरो जेरावबो थांनाङा दे बोरमाखौ मोजाङै नाय आरो न'नि बायजोआव ओंखारनांनाङा लामायाव ओंखारनाङा मिथिबायना औ ओंखारा दे थौदो आयै हमनांगौ नामा नाङा दे हमलायनाङा आं लासै थाबायना थांगोन थौ होमबालाय डक्टराबा मा बुंगोन बेखौनो साननानै गोसोखौ गोजोननाय मोनबाय दं आं बे सासेयासो दाबो फैला मबाइलाबो अफ अफिसावबो फन खालायदोंमोन आं माथो रजिखौ अफिसावबो थाङाखै होननानै बुंदों बियो अबावथ' थांखो मानसियानो माबोरैबा रादाया खामानिबा खामानिखौल' सिनायो अबेयावबा मिटिंफोरावनो थांलायबाय खोमा र' सोरबा क्लाइन्टफोरजों लोगो हमनो खामानि मावब्लाथाय रादाया रावखौबो गोसोखांखाया जायखिजाया गाबोन थांनो मोनबाबो जासिगोन दे दा मानसिया फैबानो जासिगौ माब्ला खिन्थानो मोनगोन आं आइ रितु दादै दिनैसो फैबाय नोङो औ आइ फैबाय दे आरो नोंसोरखौनो गोसोखांबाय थायो थानो सुखुथारा गुबुन जायगायावहाय नोंसोरखौसो न'खौसो गोसोखांहरबाय थाखायो आङो औ आंबोथ' सानदोंमोन दादैया मा दाबो फैला होननानै हामबाय दे फैबाय बेनिफ्राय बक्सियालाय फैयानो मा खबर बक्सिया मा बुंनो फैगौमोन बेसेराया बेमार जादों मानसिया बेमार मा बेमार मा बुंनो आइ बक्सिया ल' प्रेसार जानानै मानसियानो दाउबु गोरान बायदि जालांबाय जेबो जानो हाला मानोथो लाबोफादो बेखौ बेलाय बेमारि मानसियालाय बेयाव माबायदि थागोन मानोथो खिन्थायाखैमोन आंनोलाय
मा होनना खिन्थानो आइ नोंखौबो दुखु मोनगोन होननानै रायज्लायहोआसै आङो मानसियाबो दुरबलथारमोन नालाय बिनिफ्राय दालाय बेखौलाय सोरथो नायगोन दङ खामानि मावग्रा दंखायो सानै मानि थेवबो बेयाव फैनायबालाय हामगौमोन निजेनि मानसिनि खाथियाव एसे मोजां जायोना जेबो नङा आइ ओजोंबो टेनसन लानाङा मोजाङानो आं थांगोन ना आरो सप्तासेसोनि उनाव बेबायदि जाना दं आरो बक्सिया खोनाना माबोरैबासो मोनबाय आङो बेसेराया अन्थ'बथ'नो औ फिसा मा बुंनो इसोरनि लीला माय आगोल बेसे रंजा बाजा थायोमोन गथ'आ दा बेमार जानानै बेसेराया दाउ बुगोरान बायदि बिसिनायावल' गोलैना थायो र' बे रितु फाग्लिनावनो सोंना फैनो मोनथिगौ खोमा बियो अबाव थांदों बे सैमा बक्सिया मायबा जामारबाय खोमा बियो आइ रितु औ दादै माबा बक्सिनि फना माने बिजामादैनि फना नाङाखै माथो बेनोथ' दादै रायलायना फनानो नाङाखै सुइस अफ फैबाय दङ अफिसाव फन खालायदों लोगोफोरखौबो सोरखौबा फन खालायदों गैया होननानै बुंदों अबाव थांगौथाय आंबो दहायनिफ्राय नेगासिनो ए बे कुकुरा बक्सियाव अबाव थांखो बे दे होमबा फना नांबाला आंनो खिन्थानाय आइ दे औ दादै खिन्थागोन दे आङो मायबा खामानिफोर दंमोन नामा बे बिदिनो एसे बिजनेसनि खामानि दे आं फैबोला खिन्थागोन दे फन खालायनो नोंथ' जेरावबो थांथ'आ खोमा दा फैबोला लोगो मोनखागोन दे औ ओइलै साला कुकुरा दासो फैदों ओइ कुकुर साला दासो फैदोंना नोङो हा हाला बेखौलाय माथो बक्सियालाय अबावबा थांना दङ होनना बुंदोंमोन जायखिजाया मोजाङानो जाबाय दे बिबो फैबाय नागिरना थांनांला जेरावबो बिखौबो लांनानै खाबथाना दोनहैखानोसै ओइ सैमा मेलेम गैयि मा जाखौ नोङो मा नोमफा खर जानाय सानबाय थाखौ हारामि मा जानाय मबाइला हारामसा दा मबाइला मा जानाय मेलेम गैयि गोबोरखि साला आगोलनिफ्रायनो बुंबाय थायो मबाइलखौ अफ खालायनांगौ नोमफानि अफ खालायनांगौ मबाइलखौलाय ओइ आफा मबाइला चार्ज गैयामोन आफा मा नोमफानि मिनिनो ओंखारनायनि मिनिना देखायदों नोंलाय नोंखौ नुना मिनिदों आफा मानोना नोंनि गाबनायनि समा फैबाय बेनिखायनो आं मिनिदों हारामि हाला सैमानि जात गुन्दानि जातसो नोंसोरो दाखुनि जात मारदारासो नोंसोरो मानसि बुथारग्रा फागला जाबाय ना माइलै मा दसे मिनिलाय दसे रागा जोंलाय दसे गाबलायलाय है हर मबाइलफोरा हर मबाइलाव हर आं खामानि दं मायबा नोंनि मबाइलाव हर मबाइल सुइस अफ दा मा खामानि आं चार्ज हैग्रोनि मोना है खर' मेलेम गैसोला फाग्ला कुत्ता कुकुरनि जात मबाइलखौ हराबानो आं चार्ज होगोन आं मायबा खालायनो नागिरदों है खिनो ओंखारदों आं ओइ सैमा मा जातनि मानसिलै बेफोरलाय मेलेमानो गैमारालै सोर सासे हिनजावनि फिसा जाखौ बेलाय सान्थिखौ बेसे बुंनां बिबाराव दे होननानै दैखौनो होआ बियो माबोरैबा रानख्रबजोब्बायसो बैलाय रितुआ बेयावसो दोङो अबाव दोनखोथाय बे पावार बेंकखौ दाखालि नुदोंमोन माथो आङो बे सैमा हाला बोरायाबो फैना होबायना दा मबाइलखौबो चार्ज होनो हाला आङो रितु रादाय नों अबाव थांनाय एसेबां गोबाव आं दहायनिफ्राय नेबाय दङ ओइ माबा मर्निं वाक खालामनायाव लोगोनाव थांदोंमोन माबा पावार बेंकखौ मा पावार बेंक मानो नांगौ माबोरै हर आं नागिरना मोनाखै दे माबोरै हर माने इसेबां हाखु दाखु आंहा माबा खामानि दङ नोंजों मानो इसेबां हाखु दाखु मानो नांगौ नोंलाय मानो बुजिया नांगौ आंनो माबोरै हर बेफोरखौ बाथो रादाय नांगौ आंनो खामानि दङ थौनाय माबोरै नागिरनानै हो आं होगोन र' आंनि बाथ्राखौ खोनासंग्रोनाय गुड निउस दङ गुड निउस मा गुड निउस आं प्रेगनेन्ट मा प्रेगनेन्ट मा जाखो नों खुसि नङा नामा आंनि गथ' जाबोलासो आं खुसि जानो हागोन रादाय मा जाखो नोंनो माथो बुंबाय थायोमोन बेबि गार्ल सासे नांगौ होननानै दा मा जाखो रादाय नों हेपि नङा नामा नोङो हेपि नङा आं बिमा जानो नागिरनायखाय आं माबा
बोरै हेपि जानो बे गथ'आ आंनिबो नङा आरो आं बे गथ'नि बिफाबो नङा रादाय मा जाखो बे सैमाया आंनि हिन्जावखौ मोदोमावबो थाहाबाय प्रेगनेन्ट खालायबाय बेयो साला सैमा बक्सिया रादाय मा जाखो मानसिया मोजाङै दंना गैया लोमजालाबायदों नामा मोजां मा जाखो रादाय आं बुंदोंमोन ना बिहामजो जेबो जायाखै आंहा होननानै बे दाखालि हर गेजेराव दुगैना खर' लोबनानै लोमजानायानो बेफोरो मालाय हामखागौमोन दा ओरैनो हस्पिटालाव फैगारना फैसा माखासेया थांजोब्बायना दहायनिफ्राय बेखौनो सानबाय थादों आरो बियो फैसा थांनायखौनो थांबाय आरो माथो जानो नोंनाथ' मुलिखौ मोनजाबायना दा थै बे डाक्टरफोरा ओरैनो फैसा जायो बेबायदि नङा आयै बेबायदि जाया ओरैनो फैसाया थांगारबायना दा बेखिनि फैसाजों माबा बायनो हागौमोन जोंहा थौदो बेफोरखौनो सानबाय थानांला दा आरो बेखौबो सानै आरो खर'फोरा सालाबायगोन नोंना थांनो गोनाङा थांबाय दे बेखौनो आरो सानबाय थानांगौ नामा नङाहाय माबा आंना हजम जाथारा बे डक्टरफोरनाव थांनानै फैसाफोरखौ ओरैनो गारलाबायनो बासोहाय आङो रादाय रितुआ बक्सिनि गथ'नि बिमा जाबाय रितुआ बक्सिनि गथ'नि बिमा रादाय नों बेसेबा समनिफ्रायनो बे समखौनो नेगासिनोमोन माब्ला आंनि बेबि जागोन होननानै दिनै जानायनि उनावबो नों मानो नायफिनाखै गासैखौबो फारि बुंजोबगोन आं रितु जास्ट साननैसोल' नेट बे सानखौनो आं बेसे साननिफ्राय नेगासिनो नोंबोथ' नेनानै दंमोन आं बेसे एक्साइटेड जाना दंमोन नोंनो खिथागोन होननानै दिनै हस्पिटालाव सानैबो थांगोन होननानै मा जाखो बेनिफ्राय दा नोङो मा जाखो आं मा बुंनो रितु मा बुंनो नोंनि मोखाङाव मा थोबसेबो मिनिनाय गैया रंजानाय गैया बेबि दं होननायनि उनावबो नों मा आंनि गथ'खौ गावनि गथ' होनना साना नामा नोङो नों निजेनि गथ'खौनो गथ' होननानै साना अननाय गैयादि बेबायदि खालामबाय दङ मोजाङानो थ' बेबि दङ आं मा खालायनांगौ मोजाङानो जादों बेबायदिसो बुंबाय नोङो नोंनि खुगानिफ्राय बेबायदि खोनानो मोनगोन होननानै एक्सपेक्टेसन खालायाखैमोन आङो आंबोथ' खालायाखैमोन मा जेबो नङा